आरोबाव केबाव हायनाय दा दै हायनाय जों आरोबाव केबसोमोन दा हांसै दासो हांगोन जों गार्डेन केब बेरायखाना लानोसै दिनैनो दा हायनाय नानाय उनाव बाहायफिननाय जायना जाया जाखांबाय जाखांनानै थांसै जों आरो गार्डेनाव केबाव हाबबाय इथि माहा थांगोन थांलाय बेल'खासो औ स्पट नम्बर 4 स्पट नम्बर 10 सिम होदों दा जेरावबो वाटारफल जेरावबो वाटारफलानो वाटारफल केबानो केब मोनलांगोन आरो बेयाव फैबा ना 10 स्पट दा जों फैनाया बेयो स्पट 6 10 थासिम दं एसे थान्दा आं दुगैनो लुगैबाय दुगैनो हायो ने रावबो बेराय मेंबाय मेंनानै दसे रेस्ट लाबाय जिरायबाय माबा मेडिसिनेल वाटार बेखौबो लोंनाय नायबाय गोदैथार दैया आं लास्ट साब्रायदों मोनसे रिल्स बानायबाय रिल्स बानायनानै बेनो लास्टमोन बेरायनाया उनाव जोङो रिटार्न जाफिनबाय नै दैखौ जों बथलाव सोलायनानै लाबोनाय लोंनो उनाव लास्टाव बेराय मानसिफोरानो अबस्था गैयि जाबाय जोङो उखैनानै सब बिराद उखैखाबाय उखैना सब रिटार्न जाबाय जों रुमाव आरो सानसे दा इभिनिं टाइमाव जि भिउआ जि मोजां नुखानायमोन नायलाय दा बेरायखांबाय जोङो बेरायखांनानै दा रुम रेस्ट लाहैनोसै दसे मोनथाम मोनब्रै बेरायहोबायना जोंखौ ड्राइभारा खिथिबाय आरो ओमफ्राय दा रुम थांसै थांनानै दिनै ब्लगा बेसेबां जोबसिगोन